बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय जोङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो गिबियावनो मागो दमासिनि हामलायथि रादाब हरनाय थाबाय। आरो बे समाव बड'लेण्ड रादाबा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो मोनसे गोजोनथाव रादाब होनो थाखाय आखायाव लादों। जोङो मिन्थिगौ आरो नोंथांमोना मिन्थिगौ, साफ्रोमबो बड'लेण्ड रादाब नायगिरि, अनसायगिरि आरो रायजो राजा बिथांमोना बे समाव मिन्थिगौदि बड'लेण्ड रादाबा 5 बोसोरनि बांसिन खौरां बिजोङाव रायजो राजा बिथांमोननो सिबिथाय होगासिनो दङ। बड'लेण्ड रादाबा बे समाव मोनसे गोनां थांखि लादों जे जोंनि राव, हारिमु आरो मोनफ्रोमबो हारिनि, हारि माहारिनि जेंना जेंसिफोरखौ मिन्थिहोनो थाखाय जोङो बे समाव गुबुन रावनिबो जोंनो खौरां बिजोंनि गोनांथि जाबाय। आरो बेखौ मोन्दांथिनानैनो बे समाव बड'लेण्ड रादाबा बड'लेण्ड रादाब एसामिस मुंनि मोनसे गोदान आरोबाव रायजो राजा बिथांमोननो रादाब बिजों महरै जोङो गथायनानै होबाय। दिनैनिफ्राय जोङो मिन्थिगौ, मोनसे हारि माहारिया थांनानै थानांगौ जायोबा खौरां बिजोङा जोबोर गोनांथि। आरो बे खौरां बिजोंनि गोनांथिखौ जोङो बे समाव मोनदांनो हायो जे बुहुमनाङैनो दिनैनि दिनाव खौरां बिजोङा बुहुद मोनसे हारि माहारिया थांना थानायाव गोहोम गोलैनो आरो हारि माहारिया थांना थानायाव मोनसे खौरां बिजोङा गोबां मोनसे बिहोमा होबोदों। बेखौ जों बिथा खालामनानै बड'लेण्ड रादाबा बे समाव बड'लेण्ड रादाबाव जों बर' रावजोंनो जोङो रादाब फोसावगासिनो दङ। आरो बड'लेण्ड रादाब एसामिस मुंनि जों बे समाव आरोबाव फिन रादाब बिजों महरै नोंथांमोननो जोङो दिनैनिफ्राय जोङो फोसावनानै होबाय। आरो बेवहायनो जोङो जोंनि राव, हारिमु आरो जोंनि मोनथाय, मोनफ्रोमबो रायजो राजाफोरनि जेंना, सरकारनिफ्राय मिन्थिहोनांगौ, रायजो राजा बिथांमोननो मिन्थिहोनांगौ मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजा बिथांमोननो बड'लेण्ड रादाब एसामिसनि गेजेरजोंबो जोङो मिन्थिहोगोन। आरो बे बड'लेण्ड रादाब एसामिसाव जोङो एसामिस रावजों निउस फरायनानै आरो एसामिस रावजों जोङो बाथ्रा बुंनानै जोङो रादाब फोसावनाय जागोन। आरो मोनफ्रोमबो बिथिंखौनो जोङो रायजो राजा बिथांमोननि जोङो नांथाबनानै थानानै अरायसम रायजो राजा बिथांमोननि जेंना जेंसिफोरखौ लानानै जोङो बेवहाय रादाब फोसावगोन। बेनिखायनो बे समाव साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो जोङो दिनैनि बे बड'लेण्ड रादाब एसामिस रादाब बिजों बेखेवनायखौ नोंथांमोननो जोङो मिन्थिहोनाय थाबाय। आरो आसा खालामदों, साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना बड'लेण्ड रादाबखौ जेरैबायदि अनसायबोदों, बेबायदिनो बड'लेण्ड रादाब एसामिसखौबो अनसायगोन आरो नोंथांमोना गावनि आंगो खालामनानै लागोन। बेखौनो जों बे समाव बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो मिन्थिहोनाय जाबाय।